Hey guys, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव बरायबाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दं। आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ' लाना फैदों। बे भिडिअ'आनो जाहैबाय जब कार्डनि फैसा हाबनायखौ माबोरै नायो। नोंथांमोनहा बेखौ नुनो मोनगोन। नोंथांमोनहा नोंथांमोननि बाहायबाय थाग्रा मोनसे गुगोलखौ अपेन खालाम। आङो बेवहाय क्रमखौहाय अपेन खालामबाय। अपेन खालामनायजों लोगोसे बेवहाय नोंथांमोनहा जब कार्ड लिरनानै सार्च खालाम। आङो बे जब कार्ड लिरना सार्च खालामबाय। ओमफ्राय बेवहाय ग्राम पन्सायत दं। बेवहाय नोंथांमोनहा क्लिक खालामना होबानो जाबाय। ग्राम पन्सायत क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बे पेजआव नुदों जाहैबाय मोनसे डाटा एन्ट्रि। ओमफ्राय सेकेन्डआव दं जाहैबाय जेनेरेल रिपर्ट। नोंथांमोनहा बे जेनेरेल रिपर्टनियावहाय नोंथांमोनहा क्लिक खालामनानै हो। जेनेरेल रिपर्टस बाव आं क्लिक खालामबाय। बाव क्लिक खालामनायजों लोगोसेनो बेवहाय गावबागाव स्टेटनि नामफोर ओंखारगोन। जेरै बेवहाय ओंखारदों नै अरुणाचल प्रदेश, ओमफ्राय बिदिनो अन्ध्र प्रदेश। आङो बेवहाय जोंनि आसामखौहाय क्लिक खालामबाय। आसामखौ क्लिक खालामनायजों लोगोसे बेवहाय गावबागावनि एड्रेसखौ होनांगौ। बे जाहैबाय फाइनान्सियेल इयार। आं बेखौहाय 2020-21 होबाय। ओमफ्राय बेवहाय दं जाहैबाय जोंहा डिस्ट्रिक्टआ जोंहा क'क्राझारखौ क्लिक खालामबाय। बेवहाय ब्लकआ जादों जाहैबाय कुसुगाव। ओमफ्राय बेवहाय पन्सायतआ दं जाहैबाय जोंहा रायमना। बेवहाय ओमफ्राय दानिया नोंथांमोनहा प्रसेसआव थुना होदो। प्रसेसआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदिनो बेयाव ओंखारगोन जाहैबाय। नोंथांमोनहा नायबाय था। बेवहाय नोंथांमोनहा बे R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसननि बेवहाय नोंथांमोनहा 5आवहाय क्लिक खालामना हो। बाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय जेसेबांनाखि जब कार्ड हल्डारफोरनि मुं दं बियो बेवहाय ओंखारगोन। ओमफ्राय आङो बेनिनो नोंथांमोननो मोनसे सासे मानसिनि मुंखौ नायनानै खोन्थानो सानदों। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलांबाय था जोबजासिम। बेवहाय नोंथांमोनहा नायलांबाय था। आं सासे मानसिनि नामखौ नायना खोन्थागोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, लोगोसे शेयार खालामनो दाबाव। आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनआवहाय नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय। जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनायफ्रा नोंथांमोननियावहाय थाब थाबैनो नुहैनो हानाय बायदि। नोंथांमोनहा नायलांबाय था। आङो सासे मानसिनि मुंखौ नायनानै खोन्थागोन। आङो बेवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय जिबिचर नार्जारिनि मुंखौहाय नायना खोन्थागोन। जिबिचर नार्जारि। बाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायजों लोगोसे फट'जों लोगोसे गासै एड्रेसा ओंखारबोजोब्बाय। ओमफ्राय दानिया जों नायनोसै बेनियावहाय बेसेबां थारिखआव बेसेबां फैसा हाबदों बेखौहाय नोंथांमोनहा खोन्थानोसै। बाहाय दं जाहैबाय टटेल फैसा हाबनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलांबाय था। बिथांनियाव एमाउन्टआ टटेल एमाउन्टआ दं जाहैबाय हनै 11,580। स' दिनैनि थाखाय एसेखिनि